बल गरम जाबासो दावराव खालामो गाखोलै बै माबा फंबाय 17 गाखोनायबा थाबायमोन बियो दे पइन्टजों खारदे पइन्टजों दलद लादो दे लागायदो नारलै गाहाय नारबाय थादों गाहाय तुल जाबाय तुल बेनो स्टेम बल होना हो जाबाबो जे बला गोजौ नारलाय नेनो हायो होमबानिया जाला गाखोदो मोनबाय बलानो जाखालामोन बुनो हाखाया इसोर माथामारि जेरै गेलेयो टाउनाव बिदिनो गेलेबा जागोन नामा